खुलुमबाय, आं प्रबिन चन्द्र दैमारि, बाक्सा जिल्लानि एनभिबिडिसि नि आं सासे मावफुंगिरि आरो आंनि लोगोआव दङ जोंनिनो मानगोनां बाक्सा जिल्लानि एसिसटेन्ट मेलेरिया अफिसार। थ' आं बिथांखौ जोंनि बे ससियेल मिडिया प्लेटफर्माव बिथांखौ जे बाक्सा जिल्लानि हग बा गुतै आसामनि हादोराव जे बाहक जुनित दिनै थाम्फैनि दारै जानाय बेरामनिफ्राय जों माबोरै रैखाथि लानो हायो बा जों बे बेरामनिफ्राय माबोरै बारग'नो हायो, बिनि सायाव आङो बिथां जोंहा हेमकान्त बर' सारखौ फंनैसो रायजोनि थाखाय फंनैसो बिबुंथि लाखिनो थाखाय खावलायनो हरनाय जाबाय। आच्चा, खुलुमबाय। आङो बाक्सा डिस्ट्रिक्टआव 2011 सननिफ्रायनो खामानि मावगासिनो दङ। जोंनि डिपार्टमेन्टआ जादों माने National Vector Borne Disease Control Department। बे डिपार्टमेन्टआव जोंना गासै माने सयथा बेराम गोग्लैयो। सयथा बेरामनि मादाव जोंनि जायगायाव बा जोंनि आसामाव बा जोंनि डिस्ट्रिक्टआव माने मोनथाम बेमारानो मेन, जेरैबायदि मेलेरिया, जापानिस एनकेफेलाइटिस आरो देंगु। बे बेरामा जादों मा, बे थाम्फैनि दारै जानाय। बेखौ जेरैबायदि असमियाव बाहक जनिक रग होननानै बुङो। बाहक होनना बुङोब्ला थाम्फै, थारमाने थाम्फैया रोगायो। बेनिखायनो जों दा डक्टर नङा, जों जादों पेरामेडिकेल स्टाफ। बेनिखायनो जों मा खालामनाय जायो, बांसिन जों एवारनेस होनाय जायो, एवारनेस खालामनाय जायो आरो मानसिफोरखौ बुजायनाय जायो। बेनिखायनो दिनैनि बे पर्टेलनि जोहै जों मोनसे मेसेज होनो लुबैदों जे जों थाम्फैनिफ्राय माबोरै बारग'नो हायो, थाम्फै अरनायनिफ्राय जों माबोरै बारग'नो हायो आरो थाम्फैनि जोनोमखौ माबायदि खमायनो हायो, बेखौ एसे बुंनो सानदों। आरो हमना ला दा नै सेप्तेम्बर मा, सेप्तेम्बर माखौ जोङो मा सानो, माने देंगु बेमारा माने बांसिन जायो होननानै जों हमनाय जायो। आरो बेयाव माने बोथोरा सोलायो। बोथोर सोलायनाय लोगो लोगोनो जिहेतु देंगु खालामनाय थाम्फै एडिस थाम्फैया मा खालामो, बांसिन जोनोम जायो बे बोथोराव आरो सेप्तेम्बरनिफ्राय। बेनिखायनो जों मा खालामनांगौ, बे सेप्तेम्बर माहायाव जों माने सर्ट रिडाक्सन होनना बुंनाय मोनसे जोंहा प्रग्राम दङ। बे प्रग्रामखौ जोङो खालामगासिनो दङ दाबो आरो जों खालामबावगोन। बे सर्स रिडाक्सना ओरैबायदि दे जोङो खायसे मुवा, नाङि मुवा माने जों गारनानै दोनो, जेरैबायदि नारेंखलनि खरखा आरो जिथु प्लास्टिकनि बायला जिला मुवा बा दो साराय, बेबायदि बायनाय मुवाफोरखौ जोङो जेराव मेरावनो गारना दोनो। बे गारना दोननायनि जाहोनाव बेयाव दै जमा जाबोला बेयाव एडिस थाम्फैया बेयाव बिदै दैयो। बेयाव बिदै दैब्ला थाम्फैनि जिथु जोनोमा बारा जायो। जोनोमा बारा जाबानो माने बेमाराबो जानो हायो। आरो थारमाने बेखौ होबथानो थाखाय जों मा खालामनांगोन, बेफोर नाङि बुस्थुखौ बेदि बाहि माने बायनाय, बेफोर बायनाय जिनाय गारनाय, बेखौ जों बायजोआव गारालासिनो दाबसे जायगायाव जोङो फबना दोननाया मोजां। आरो बेनि अनगायैबो जोङो मा खालामो? मोनाबिलियाव जेनेबा। मोनाबिलियाव जोङो बाय धुङा होनानै थाम्फैखौ बाय होस्रांनांगौ आरो जोङो उन्दुबा मुस्रि सोंना थानांगौ। आरो बे थाम्फैया सानावबो अरो, सानाव मानसिया उन्दुबाबो बे माबा मुस्रिखौ जोङो सोंनानै उन्दुनांगौ। जेनेबा खामानि मावब्लाबो, जेनेबा खामानि मावनाय समावबो आखाइ गोलाव गस्ला, लंपेन्ट गाननानै खामानि मावनांगौ, जाहाथे थाम्फैया दा अरथो। जे आच्चा सार, जों देंगु बेराम जाबाय होननानै जों माबोरै मिथिनो? दा बिनि किसुमान जोंनि देहायाव मायबाफोर नुजाथिगोन, दा नुजाथिबा जों मा खालामनांगोन आरो बिनि थाखाय जों माबायदि राहा लानांगोन, नोंथाङा एसे बुंनो नामा? देंगु बेमारा जाबोला। फार्स्ट मा जागोन, मानसिया लोमजागोन, बिराद लोमजानाय फैगोन। बेनि उनाव मोदोम सागोन, गान्थि गान्थि सागोन आरो मेगननि सिङाव सानाय बायदि मोनगोन। आरो माने बांद्राय जायोब्ला बेनि बे हाथाइ गरायाव थै ओंखारनो हायो। आरो बेनो जादों माने देंगुनि लक्षन। देंगु बेरामनि बेमारनि लक्षन। नुथाय बेयो नुजागोन। आरो बेबायदि जाबोला नोंथांमोना माने हस्पिटालाव थांनांगोन, खाथिनि हस्पिटालाव थांग्रोनांगोन। बेयाव थांब्ला डक्टरनि माने बोसोन मोनगोन। आरो जोंनि सिभिल हस्पिटालाव, जिथु बाक्सा जिल्ला जिथु सिभिल हस्पिटाल दं, डक्टर रबि बर' सिभिल हस्पिटाल मुसलपुर, बेयाव आनजादनि थाखाय जोंनि डिपार्टमेन्टआ लाहार फाहार खालामनाय जादों। बेयाव आनजादखौ खालामनाय जायो। नोंथांमोना बेयाव फैबानो जाबाय। आरो खायसे जायगायाव जों नुनो मोनो, बे रबि बर' सिभिल हस्पिटालाव फैयालासिनो डाइरेक्ट माने गुबुन गुबुन जायगायाव थाङो। आरो गुबुन गुबुन जायगायाव थाङालासिनो खायसेया मा खालामो, बे माने डिप्ल'मा गैयि बा माने फरायो, जेरैबायदि डक्टर फरायो बा फार्मासिस्ट फरायो, बे सक बा दखान बा सकफोराव बा हाथायफोराव फार्मासिनिफ्राय फार्मासि होनाय फार्मासिनिफ्राय मुलिखौ बायनानै जायो। नोंथांमोना बेखौ खालामनाङा। नोंथांमोना बेबायदि जुदि लोमजानाय, जुदि मोदोम सानाय लक्षन फैयोबा, नुजाथियोबा, नोंथांमोना डाइरेक्ट हस्पिटालाव थांनांगौ। दे नोंथांमोन रायजोफोर, जे देंगु बेरामा माबोरै जायो बा देंगु बेमारनि लक्षना माबायदि, जोंनियाव देहा नुजाथिब्ला जोङो डक्टरनि दिहा लानांगौ। आरो सार बिथाङा बुंलांबाय जे मुसलपुरनि डक्टर रबि बर' सिभिल हस्पिटालाव बिनि बेरामखौ परिखा खालामो, एग्जाम खालामनानै बेखौ माबायदि ट्रिटमेन्ट खालामो, बेयाव थारमाने सम्पुर्न सुबिदा दङ। सुबिदा दङ। बेयाव फ्रियावनो जायो। बेयो जाबाय जोंनि आसाम सरकारनि बा भारत सरकारनिनो आन्दाराव थानाय सिभिल हस्पिटाल। नोंथांमोना बे बेरामनि जुदि लक्षन नुजायोब्ला नोंथांमोना थाबैनो बे सिभिल हस्पिटालाव देखायनानै लानो फैनांगौ। गोजोन्थों।